Hi guys, खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय। नै जोङो दिनैहाय दुब्लियावहा जोङो रायलायनो नागिरदों आरोना। नोंथांमोनजों रायलायनो मोननाया बिराद गोबाव जाबायमोन ओंखायनो दिनै ब्लग बनायस्राबाय आरो आङो नोंथांमोनजों रायलायनो होननानै जोङो दुब्लियावहाय रायलायनो नागिरदों आरोना। दुब्लियाव लाइ फोनाय दोङो बेखौ लायनो नागिरदों। बेखौनो आं नोंथांमोननो देखायनो लादों। जोङो लामायाव जालांनो नाय पकरिबो लाबाय देलाय खिथाना एसे नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोना। गोथाव पकरियाबो देन्जार गोथावखा गोथाव नुखादों। दे पकरि जानोसै सानाव देलाय देखायना होलाय। आयौ नै पेकेटखौबो नायनोबा पेकेटआबो देन्जारसो नावदों नायलाय बनायनायबावसो नै देन्जार बनायदों दखान गोदाननि नै दखान गोदाननि पकरि होनो नै बाथेना बाथेना हामा माइल सदनि नै मुस्राया केटलिन ओरैबायदि जागोन बिदि खालाम नै आं जानोसै नायनो माथो हांगोन बिथिं थोथ' हे आं थांगोन ना दैयानो गैला रानजोब्बाय नोंसोर थांना नायनाय मोनसे थानो डाइरेक्ट लोंनो थांसै लुबैना हादों नोंथांमोना बेसननिल'सो बेसननि ओरैबायदि गोथाव नेपालि बनायनायखाय गोथाव होनदों इथिं लबरबागान थांना ओरै गिदिंगोन मिथिला गिदिंगोन इथिंबो थाब सहैगोनदां ना लबरबागान थांसै लबरबागान थांसै एसे खालामाखै आं ओरैबायदि लबरबागान गुदु इथिं थांसै दे हायोलै थांबायबाराबो डिस्टार्बसो लबरबागानाव फैनानै डिस्टार्बसो मादोबा जों मोनदोंमोन नालाय Nó khi cắn thấy nhá. Mới nhớ hai con sẽ chưa bao giờ phải nuôi thẳng là chắc không. Mình bây giờ thằng Việt đi ta mình con cái đàn nước cái đình đằng. Con đàn như thế, nó cái đình đằng hả? Ăn cái đằng chỉ ra bé rồi sao con sửa. Sebab full ini nih, full ini nih. Sebab pokoknya full ini nih. Dai ini kita pokoknya ini pokoknya. Plastik lah kalau dari jauh sana lah bencar nah. Akan sana dulu nih ayo, aduh, nah bin kita kena apa sih? Ayo bin kita kan bilang. Iya, nah dengan yang apa bahan bahan sini nah, apa kanan di sana itu. Tuh. Oh ini sih, dia gambar bukan lah. Đi lắm mà cái đó. Bạn mình đặt có mẹ mà. Bạn gần rồi đấy nghe rồi. Ôi. Kami berada di stasiun kami ini. Bagan mah tuh mulu. Ni kau kita tangkap. Ayo kau ni. Ni kau bari mana sih dan ni. Ayo. Ayo mah bisa tak nak le. Gila bilang le. Dia bagan orang mah dengan. Nan kan. Mesra. Ayo ni ni lah. Bagan menjadi mana? Nah ayo DMC bagan kencan ayo pokoknya jangan Bandung jangan halus baik deh begitu ya motor begadang motor denda lah motor genjah motor apa dah sedir hangdeng nih hai dah sedir hangdeng motor apa bibaran lek Dừng nã ba gì à phù cái gì nè Mình cũng ngắm lên sự Kau tay đi xem nào Aku kisah lắm Mẹ thành xí dày vậy Nhiều ra nó ra hè thấy Mua nè ra cứ được làm đi Không thì hay này bên nào lấy Không là sao đâu, cái nào lấy Nằm thấy Nằm thấy Ba đi thì ta đi ra đây làm đất Thao với nó mày Ra vậy खाखांबाय नै जों थांनोसै बिथिं ओरैबायदि देमसि गोनजाने आयु आयु बिराद मोजां आरोना
स' भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो जाय बाय बाय आंनि चेनेलाव जाय गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ मोजां मोनदों लाइक खालामबानो जाबाय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो ना बाय बाय बाय